बिजनि सोलोंसालिमा बर' थुनलाइयारि आफादनि बानजायनायाव सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 40थि थैनाय सान आरो खुंगा 32थि थैनाय सान फालिनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। बे हाबाफारियाव आसामाव थानाय गं 20निबो बारा फरायसालिमाफोरनिफ्राय फरायसा बिथांमोनहा बाहागो लाफैदों। बिजनि सोलोंसालिमायाव सानजारां लकेश्वर ब्रह्मनि थैनाय गोसोखां सानखौ फालिनो लादों आरो बेखौ जोङो बोसोरफ्रामबो लाबोबाय थायो। दा बिजनि सोलोंसालिमायाव जोङो बे हाबाफारिखौ लानाया जोंनि बिजनि सोलोंसालिमा बर' थुनलाइयारि आफादा जि समनिफ्राय जोनोम जादोंमोन 1992 मायथाइयाव जोनोम जादोंमोन आरो बे समनिफ्राय जोङो बिथांनि जि गोसोखां सान थैनाय गोसोखां सान बेखौ जों फालिबाय थादों आरो दिनै फैयै फैयै बियो बिथांनि थैनाय साना 40 बोसोर जाबाय। दा 40 बोसोर जादोंब्लाबो जोङो जि समनिफ्राय जों खुंजादों बेखौ जोङो लाबोदों आरो जोङो खुंजेननायखौ लायोब्ला दिनै जोङो 32थियाव जों आगान होबाय। दा बे हाबाफारियाव जोङो खालि बिजनि कलेजाल' खुंनायाव बाहागो लादों बे नङा। जोङो दा बुंनो थाङोब्ला दिनै आसामनि दाब दाब ओनसोलनि सोलोंसालिमा आरो गेजेर गोजौ फरायसालिफोरनिफ्राय जों फरायसा बिथांमोनखौ जों हांख्रायनानै जोङो हाबाफारिफोरखौ लाबोदों। दा हाबाफारियाव जोङो गुबैयै थुनलाइयारि आयदा आरो हारिमुआरि आयदाखौ जोङो लाबोदों आरो बेजों गेजेर गेजेर जोङो सेमिनारबो लाबोनाय जादों। जोङो माखासे गोरों गोरा सुबुंफोरखौ जों लाबोनानै दा बुंनो थाङोब्ला जोङो बोसोरफ्रामबो जोङो जेंनायाव गोलैबोआखै। दा बेवहाय जोंनि फरायसा लोगो बिथांमोनजों लोगोसे एबा जोंनि थुनलाइयारि आफादनि जाय बिबानगिरिफोर दङ दा बिथांमोनजों जोङो जोंनि सोलोंसालिमानि जायफोर फोरोंगिरिफोर दङ दा बेवहाय जोङो गासैबो बाहागो लादों आरो बाहागो लानानै जोङो दा सानजारां लकेश्वर ब्रह्मनि दा बिजनि सोलोंसालिमायाव मा बिहोमा दंमोन आरो बिथांनि सानथौआ मामोन दा बेखौ जों बयबो मिथिगौ। दा बिथांखौ लोगो मोननाय जोंनि फरायसालियाव बेहाय दङमोन। दा बिथांमोनाबो दिनै नागारनानै थायाखै आरो बिथांनि सेर सेर जायफोर दिनै दा उनथिंजाय जोंनि कलेजाव जयेन जाफैबाय बिथांमोनाबो दिनै दा बिथांनि सोमोन्दै बयबो मिथिबाय। जायनि जाहोनाव जोङो फरायसाफोरखौ जों नेनानै थायालासिनो जों साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा बेवहाय नांथाबो आरो नांथाबनायनि गेजेरजोंनो हाबाफारिफ्रा सोलिबोबाय थादों। देग्लायबो जोङो गुबुन बोसोरनिफोरबायदि दिनै 1 सेप्तेम्बर आरो 2 अक्ट'बर दिनै जोङो सेथि सान बे सेथि सानाव जोङो जोंनि जि हाबाफारिफोर दङ हाबाफारि बायदि जोङो दिनै थुनलाइ बादायनाय आरो खन्थाइ आवरायनाय डिबेट बेखौ लागोन आरो मोनायाव जोंहा हारिमु आयदा दङ आरो गाबोन जोंहा बिदिनो सेमिनार दङ। सेमिनारनि उनावहाय आरो गेवलां मेल बेहाय बेखौ जों थि खालामखाबाय आरो दिनै बे हाबाफारियाव जोंहा गासै 20था सोलोंसालिमाजों लोगोसे जोंनि लकेल जायफोर सोलोंसालिफोर दङ दा बेनिफ्राय जोंनि हांख्रायनाय बायदि बिथांमोना नुजाफैदों आरो बाहागो लागासिनो दङ आरो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ बिथांमोना गोजोनै जाफुंहोलांनो बिथांमोना जोंनि खोथाखौ होदों आरो बेखिनि साबायखर।